बिराद गोबाव जाबायमोन माने आदाया लोगो मोनैया ओमफ्राय नै दिनै मोनाखैमोन जेलाव बिष्णु बिराद दुखु लानानै बेसेबा गोबावनि उनाव माने दिनै लोगोखौ लोगो हमफैदों आरो आदाया मा मा मोनजायोमोन सार? जानायाथ' आङो बेयाव ओंखामजों दालिजोंल' जादों। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बराय हरबाय। आङो दायो दङ रायजोफोर एन बेरेमा बिष्णु नार्जारी सारनि न'आवहाय गोलाव सम माने 10 बोसोर जोबथेसालियाव थानांनाय एनआइ केस नांनानै जोबथेसालियाव दंमोन। सारा दाख्लै बावै उदां जाबोबाय। दा बे सारनि न'आवनो दं। सारना माने खानाय दारि गासिबो लावजोब्बायमोन। दा बेखौनो माने सिनगासिनो दं आरोना सारनि खानाय दारिखौ नायनो हागोन नै रायजोफोर, नैबेनो सारा। ओमफ्राय दा माने खानाय दारि सिनगासिनो दं आरोना। सानथाम जाबाय आरोना जेलनिफ्राय गबोनाया रायजोफोर। नैबेनो एन बेरेमा सार। जोंनि बर' हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमनानै थै-थां नांबोदोंमोन, जुजिबोदोंमोन। गोलाव सम दुखु खस्थ'नि गेजेरजों जोबथेसालियाव दंमोन। फाइनालि माने रायजोफोर दाख्लै गबोबाय। ओमफ्राय दा खानाय दारिया गोलाव जानानै दं, बेखौनो सिनगासिनो दं। सार खै मास जाखोमोन खानाया सिननाया? सिनजायैयाथ' 7-8 मासानो जाबाय। 8 मास जाबायमोन ना? बेनिफ्राय सार जितु गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि नैबे तेजपुराव लाबोदोंमोन नालाय, दा बे तेजपुर जेलावहाय माबायदिमोन ओरैनो थानायफ्रा माने सिस्टेमफ्रा? सिस्टेमाथ' जेनेबा गुवाहाटियाव जोङो जेसेबां मोजाङै दंमोन बेयावथ' आरो सिंगेल हारसिंबो जाहैबाय। थानायाव बिदिनोसै जेल बायदिनो सोलिनांबाय आरो। जेलाथ' जेल बायदिनो सोलिखानांगोन नालाय। जानाय थानायफ्राथ' बिदिनो एसे एनै खस्थ'आथ' थाखासिगोन जेलाव हिसाबै। मा मा मोनजायोमोन सार? जानायाथ' आङो बेयाव ओंखामजों दालिजोंल' जादों। बाजारनि माने खरसा खालामनाय मानाय उसुबिदा जायोना। माने लास्टाव मास मोनथामसो संनानै जानाय जाबाय आरो माबाजों। संबाबो बे दालि ओंखामानोसै आरो आंना। बिदिनो। ओमफ्राय गेजेर गेजेर न'निखौथ' लोगो हमनो होखाया। लोगो हमनो होआ? लोगो हमनो होआ। बेदरफोर गेजेर गेजेर बिदि हैनाय गैया। जायखिजाया माबायाव सप्तायाव खननै मोनजायो। बेदर बोरमा बेदर, ओमफ्राय बोरमा बेदर गैयाबा ना, ओमफ्राय दाउदै, बे मोनथामल' आरो रानिं सप्तायाव खननै बिदि आरो। 8 मास जाबायमोन आरोना खानाय सिननाया सार। जोंनि हारिनि थाखायनो माने जोंनि बर' हारिनि थाखायनो दिनै गोलाव सम जेलाव दंमोन। गावनि आंगो गामियाव सफैफिनबाय आरोना सारा। गावनि बिमा बिदा फंबाय गासिबखौबो दायो लोगो मोनफैफिनबाय। इसोरनि अननायाव जेबो जादिया सारा। माने दुखु खस्थ'खौ ज्राब दोननानैब्लाबो दिनै माने मेगनाव मोदैखौ ज्राब दोननानैब्लाबो दिनै खुसिजों मोनफैफिनबाय। दा न'आवहाय गोजोनै सफैफिनबाय आरोना। रायजो राजाया बयबो गाजा गोमजायै बरायबाय सारखौ। नोंथांमोना नुखादों, आं अलरेडि भिडिअ मोनसे हगारखादों दाख्लै सार फैखालिनि भिडिअखौ। ओमफ्राय दा बिदिनो सारनिफ्राय फंनैसो आरो बाथ्राफोर मोनथिनानै लाबावनोसै। दा सारा माने न'आव मोनफैफिननानै गोसोफोरखौ बोरै नांखो? जेनेबा गोदोथ' सिगांथ' माने माबायदिमोन जायगाफ्रा, दाथ' मारो बहुद सोलायजोब्बाय जायगाया। मोजां जेनेबा न'आव मोनफैफिनबाय। सिगांथ' गोबावानो जाबायमोन। दा न'आव फैना मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। रायजो राजाफोरखौबो नुफैबाय, बर' रायजोखौबो नुफैबाय, गासै रायजो राजाफोरखौबो नुबाय। सिनजाफेरथ्राखिसैलै आङो। 11 बोसोराव नापितजों खेबसेसोल' सिनजाबाय खोमा, खेबसे ना खेबनैल'। लोगोफोरजों सिनजाबाय थायो, दारिखौथ' हवा, मेचिनजोंनो होदलाबाय थायो। लोगोफोराव दंखायो आरोना? दङ, जोंनियावनो दंमोन नालाय। सिनजालाबाय थायो। सानजा सोनाब साहा खोला सोरगिदिं जेरैबो
नुनो मोनबायल' फोथाय खेबस'नि गिलिरागा दारिखौ एसे गाव माबायदि लानो लुबैयो बिदि सिनदो लाया लाला होमबालाय गारजोबखागोन गारजोबखादो गोजौखौ बेखौ एसे हाजाबावगौमोन नामा माथो नैखौ गोजौखौ एसे मेचिनजों होबानो जाबाय फिसा फिसा रज'गोन दाबायदि सिगांनिखौ एसे होना होदो नैखौ नांलालै माबा थैजोब्बाय गोथांसै नर्मेल सिनदो बेयाव जोंहानि बारनानै बेयाव आर्मिजों होसो जाहैनाया नोंबो गैयामोन आं गैया आं फैयासै बेयाव खेराइ नाम दंमोन फंबा ना 10 बार लाहैनांबाय खोमा बिस्रा लाहैनांबाय बिना अर्डाराव फैनानै ओरैनो थांलाबायबाय दा बिसोरो आर्मियानो बेयावनो गोजौआवनो थाखायो दंफां सायाव बै एसे माबा थिं होदों बिथिं फैनानै दङ आं ओरै फैबाय फैनानै माथो लुबैबाय ओरै बारबायबो आर्मिया सफैबाय आरो गारिजों खै खाबाय सानबाय आर्मिया नुखाथारबाय गिदिर गैया जालायो सुबुंथि सोदोमस्रिया मोखां फांथेबाय खानायखौ सिनखांबाय दा ओमफ्राय दारिखौ मनसै आरोना पुरा सोलायबाय आरोना सेहेराया दायो खानायखौ सिनखांनाय लोगो लोगो दारिखौ हबावब्लाथाय सोलायसिगोन आरोना दायो खानायखौ दारिखौ सिनखांजोब्बाय ओमफ्राय दा माने एसे मालिस होसिगोन आरोना जोंना खानाय सिनग्राया नाफिदासो माबायदि होयो मालिसखौ एसे मोजां होदो जाहाथे खर'फ्राव सानाय सुनायफोर दङब्ला स्रां जानायनि खानाय दारिखौ दायो सिनखांजोब्बाय पुरा माने सेहेराया सोलायबाय आरोना दायो खानाय दारि सिननानै फार्स्ट फैजेननायावथ' दारि गोलावमोन माने बांगाल बायदिमोन आरोना ओमफ्राय दा माने खानाय दारि सिननानै दासो बर' बायदि नुबाय आरोना रायजोफोर नै दा एसे मालिस होनाय जासिगोन आदायाबा सारखौ लोगो हमनो फैदों आदायाबो फोजोबस्रांनांगोन निदान खैफोदखौ फोजोबस्रांनांगोन निदान खैफोदखौ फोजोबस्रांनांगोन निदान खैफोदखौ बिराद गोबाव जाबायमोन माने आदाया लोगो मोनैया ओमफ्राय नै दिनै मोनाखैयानो जेलाव बिष्णु बिराद दुखु लानानै बेसेबा गोबावनि उनाव माने दिनै लोगोखौ लोगो हमफैदों आरो आदायाबो जोंनि बर' हारिनि थाखायनो जिउ बाउसोमनानै थैथां दावहा नांबोदोंमोन दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों खानाय दारिखौ सिनजोब्बाय खानाया गोलावमोन दारियाबो गोलावमोन खानाय दारिखौ सिनजोब्बाय नालाय दा पुरा हेन्डसाम जाबाय आरोना सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो होमबा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि